তিনি সময়ছোৱাত অসমত যিমান নামঘৰ মন্দিৰ শিক্ষানুষ্ঠান আদি আছে তেওঁলোকৰ বহুতৰে নিজৰ নামত মাটি নাই কেতিয়াবা নেশ্যনেল হাইৱে দি বনালে মাটি গলে তেওঁলোকে এটকাও ক্ষতিপূৰণ নাপায় সেইকাৰণে মিছন বসুন্ধৰা ৩ত এটা লক্ষ্য হ'ব যাতে ৰাজহুৱা অনুষ্ঠানবিলাকত আমি নাম মাত্ৰ ১০০০ টকা বা ২০০০ টকা প্ৰিমিয়ামতে আমি যাতে মাটিবোৰ আবণ্টন কৰিব পাৰোঁ দ্বিতীয়তে এজমালি পট্টা মানুহৰ ফেমিলিৰ এখন পট্টা থাকে এজনে বিক্ৰী কৰিব খুজিলে আনজনৰ আপত্তি হয় বা বিভিন্ন সময়ত তাৰ কাৰণে পাৰিবাৰিক কণ্ডলো হয় আমি এজমালি পট্টাসমূহো বিভক্ত কৰিব খুজিছোঁ ভূদান আৰু গ্ৰামদান মাটিত বহি থকা ৰাইজকো আমি মাটিৰ পট্টা এইবাৰ প্ৰদান কৰিব খুজিছোঁ আৰু যোৱাবাৰ যিসকলে মিছন বসুন্ধৰা ৩-২ত বিভিন্ন কাৰণত পট্টা নাপালে তাক আৰু এবাৰ আমি ৰিভিউ কৰিব খুজিছোঁ Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' सेनेलजों आपनि सबैखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकआनो जाहैबाय हानि एप्स लन्च जादों मानो होनोबा बसुन्धरा 3.0 सो बसुन्धरा 1 थांबाय बसुन्धरा 2 थांबाय दा बसुन्धरा 3 लन्च जाबाय सो गिबियावनो आं खावलायो जाहाथे जोंनि माहारिफ्रा जाहाथे बिखेख जोंनि बर' माहारिफ्रा हानि सोमोन्दै एकदम सेन्टिमेन्ट लाया बेखायनो बे क्लिपखौ जाहाथे नायबाय जानो हागौ आरो लोगोसे आंनि बे भिडिअ क्लिपखौबो जाहाथे जोबजासे नायो बेनि थाखाय खावलायनाय थाबाय आरो लोगोसे जायफोर गोदान फैदों अननानै आंनि चेनेल जाहाथे प्लिज साबस्क्राइब खालामना लादो सो सावरायगोन दिनै बसुन्धरा मा एप्स बियो जाबाय हानि लेनदेन अनलाइन खालामनाय बियो मोनसे एप्स लन्च जाबाय आरो सिगांनिफ्रायनो बसुन्धरा 1 बसुन्धरा 2 थांबाय सो बेखायनो खावलायो जाहाथे नोंथांमोननि जुदि पुराना हाफोर जुदि एकसनिया हा दं सोरनिबा मियादी हा दं सोरनिबा नामजारि जायगा गोबां जेंनायाव दं सार्कल अफिसाव सो बिनि थाखाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय जाहाथे अनलाइनाव खबर लानानै 19 अक्ट'बरनिफ्राय बे अनलाइन प्रसेसा जागोन सो नोंथांमोना सांग्रां जानानै जाहाथे कागजफोरखौ लानानै जाहाथे बे अनलाइननि खामानिखौ मावो आं खावलायो जाहाथे आसा खालामो नोंथांमोना मावना लागोन सो जाबाय बसुन्धरा एप्सआ 3.0 जाबाय दायो सो गोबां सुबिदा दं बेयाव हमना ला नोंथांमोननि जुदि एकसनिया हा दं हमना ला एकसनिया हाखौ मियादी खालामनो थाखाय गामियारि जायोब्ला सिर्फ 450 थाखा बेसेन होनानै नोङो पार बिघायाव मियादी खालामनो हागोन बिराद मोजां खबर आरो लोगोसे टाउन सहरनि जुदि हा दंबा बे एकसनिया हाखौ मियादी खालामनोबा बे बेसेन हिसाबाव 1% होनानै बेखौ मियादी खालामनो हागोन सार लोगोसे जायखि एसमारि होनो हारसायाव जमायै थायो माने बियो बिदा फंबाय जमा थानानै बे हानि कागजआव थायो जा बेयाव मोनसे जेंना फैयो सोरबा सासेया फानो नागिरो सोरबा सासेया लाखिनो नागिरो बे गोबां जेंना जायो आरो पटाया साथाम जायोबा साथामनि आखायाव थाया सासेयावल' थागोन मोनसे थिग बिदि झमेला जायो बेनि थाखाय बे एप्सआव नोंसोरो जाहाथे अनलाइन खालामनानै बिखौबो पार्टिसन खालामनो हागोन गावबा गाव हमना ला सासेया फाननो नागिरो सासेया लाखिनो नागिरो बे हिसाबाव फाननाया फानगोन लाखिनाया लाखिखागोन बे हिसाबाव आलादा आलादा पटाखौ खालामना लाबा मोजां जायो बेनि बे सुबिदायाबो दंखायो बेयाव नोंथांमोना खालामना ला आरो मोनसे मोजां खबर फैदों जाहाथे जोंनि मन्दिर स्कुलफोरा जोंनि पटा जायाखै बिखौबो जाहाथे खोब खम बेसेनाव मावगोन होनदों 1000 2000आवनो मन्दिर स्कुलफोर बेफोरो हाफोरखौ जाहाथे पटा होनाय जासिगोन होनदों सो बेखायनो जों बयबो सांग्रां जानांगौ नाथाय आं मोनसे खावलायो जोंनि बर' माहारियानो माखासे जोंनि बर' माहारि माखासेफोरा अफिस खाथियावनो थायोबाबो खामानि मावना लाया मानो होनबा थाथ' उनाव मागोन नाथाय बे अफिसा जेब्ला बन्द जायो अब्लासो खारो होमबा गोबां फैसा खरसा जागोन बेखायनो बे अनलाइननि गेजेरजों गोबां खम बेसेनाव मावनो हागोन बेखायनो खावलायो नोंथांमोना जाहाथे मावना ला आरो सिगां जायफोरा बसुन्धरा 2आव खामानि मावदोंमोन जायफोरा रिजेक्ट जादों माबा खारननि थाखाय थालांदों जाहाथे बिसोरखौबो रिभेरिफाइ खालामनानै बिसोरखौबो बेयाव आरो पटा होनाय जासिगोन होनदों मोजां खबर आरो लोगोसे जायफोरा जरिब जायैखौ दासिबो एकदम फरेस्ट रिजार्भ जानानै दं स' बिथांमोनखौबो बे हाफोरखौबो जरिब खालामनाय जासिगोन होनदों माने गोदानै माने सार्भे खालामनानै बेयाव जरिब जासिगोन आरोना स' मोजां खबर जाहाथे जोंनि एफआरसि कमिटिफ्राबो खबर लाबाय थानांगौ जाहाथे बे हानि जरिबा
अनलाइन हिसाबावथ' 19 अक्ट'निफ्रायनो होदों जाहाथे जों माखासे अफलाइन जासिगोन जोंनि गामि लेभेल एफआरसि कमिटिया बेयो माला खालामनाय जासिगोन बेखौ खबर लाबानो जाबाय आरो मा होनो जोंनि माहारिया गोबां हानि लेनदेनाव खामानि मावनो नागिरा सिगांनि मानसिफोरखौ जों गोरोन्थि हमबाय थायो नाथाय गोरोन्थिया जोंनावबो दंखायो जों आबौ आबैखौ दाय होयो बिथांमोनानो खालामना होआसै दा जों बिदिनो दं नाथाय सरकारा सुबिदा होबाय बसुन्धरा 1 होबाय बसुन्धरा 2 होबाय दा बसुन्धरा 3 नाथाय आं मोनसे बुंनो नागिरो जाहाथे आं बसुन्धरा 1 आवबो खामानि मावबाय बसुन्धरा 2 आवबो खामानि मावबाय दा बसुन्धरा 3 यावबो खामानि मावनांगौ दं एसे बेखौबो मावखागोन आं स' बेखौनो खावलाय नोंथांमोनाबो सांग्रां जा मानो होनबा आंनावबो एक्सुवेलि हा दंमोन बे बसुन्धरा 1 आवनो आं मोनसेया मियादि बानायबाय मोनसेया जोंनि आबै आबौनि हाखौ जोंनि फादार मोननाव लाबोबाय दा बसुन्धरा 2 आव आं फादारनिफ्राय जोंनि नामाव लाबोफिनबाय स' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे बैफोर खामानिखौ मावनो थाखाय मा डकुमेन्ट नांगोन बेखौ नोंसोरो हमना ला मोजां थांनानै जाहाथे गावबुरा बे लाट गावबुरा थायो बिसोरखौ सोंना ला आरो जायफोरा अनलाइन खालामो सार्कोल अफिसाव खाथि खाथि थायो अनलाइन खालामग्रा बिसोरखौ सोंना लाबानो जाबाय फार्स्टआव नोंसोरो बे अनलाइन खामानि मावनो थाखाय नोंथांमोनाव मा नांगौ मोनसे हमना ला लास्ट बोसोरनि खाजोना रसिद नांगोन आरो जायफोरा दाथ' अनलाइन जाखाबाय नोंथांमोना अफलाइनाव होना लाबाय ना लायाखै नोंसोर सानगोन नोंसोरसो मिथिगोन स' जुदि अफलाइनाव जुदि खाजोनाखौ होना लाबाय बिराद मोजां नाथाय दायो अनलाइन जाबाय एसे लेट जायो स' बेखायनो बै खामानिखौ मावनो थांनायाव नोंथांमोननो बे खाजोना रसिदखौ जेरैखिबाबो नांथारगोन ओमफ्राय एनअसि हमना ला गावबुरानिफ्राय लिरना लानांगोन आरो माखासे जुदि पुराना हा जोंनि हमना ला नोंसोरनि आबै आबौमोननि नामाव दं दा थार्ड जेनेरेसन सेकेन्ड जेनेरेसन जाबाय नोंसोरना फादार दा थार्ड नोंसोर जाबाय नोंथांमोना खालामनो नागिरोबा बेयाव मोनसे हारसिया बुंनाय जे उत्तराधिकारि बे डकुमेन्टखौ नोंथांमोना बानायना लानांगोन बे उकिलफोरनाव थांनानै एफिडेभिट खालामना लाबाय जाबाय आरो उत्तराधिकारि आरो जाय मानसिया रुंसारि जाबाय थैनानै थांबाय बिसोरनि थाखाय डेथ सार्टिफिकेट नांगोन जोंनि बर' मानसिफोरा प्राय डेथ सार्टिफिकेट बानाया बे डेथ सार्टिफिकेट बिराद इम्परटेन्ट जेब्ला मानसिया थैनानै थाङो अब्लाबो डकुमेन्टफोरखौ लाखिनांगौ स' बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना खामानिफोरखौ खोब सांग्रां जानानै खामानि मावना लायो 19 अक्ट'बर बारा गोजान गैया नोंथांमोना कागजफोरखौ जाहाथे रेडि खालामनानै नोंथांमोननि जा हानि जेंना दं बेखौ थाब मावनानै लायो जाहाथे अनलाइनाव थांनानै आरो खम बेसेनाव मावनो हागोन अनलाइनाव बेखायनो खावलायो जाहाथे जेब्ला सरकारा सुबिदा होदों नोंथांमोना बे सुबिदाखौ लाथारनांगौ आंथ' लाखाबाय जाहाथे आं बसुन्धरा 1 आवबो खामानि मावबाय 2 आवबो खामानि मावबाय आबैनि नामाव हा दंमोन दा आंनि एबा जोंनि बिदा फंबायनि नामाव आं लाबोफिनबाय गोबां खम बेसेनाव माने अनलाइन खरसा लागोन आरो गोबां खम लागोन स' बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना बिदि हानि जेंना दंबा थाबैनो सार्कोल अफिसाव थांनानै जाहाथे एडभान्स अनलाइन खालामग्राफोरखौ मा डकुमेन्ट नांथारगौ मोजां बुजिनानै फै চ' সেয়ে সকলোকে অনুৰোধ কৰোঁ যিসকলে যাতে মাটি বাৰীৰ কাম যদি ফাঁচি আছে আপোনালোকে খুব সতৰ্ক হওক চৰকাৰে সুবিধা দিছে সুবিধা লওক কাৰণ বসুন্ধৰা 1 গ'ল বসুন্ধৰা 2 গ'ল বসুন্ধৰা 3 আহিছে গতিকে বিৰাট সুবিধা আছে ইয়াত গতিকে আশা কৰোঁ আপোনালোকে সকলোৱে আপোনালোকৰ পুৰণা মাটিবোৰ যাতে সমস্যা আছে বহুত সমস্যাত যদি ভুগি আছে তেন্তে যোনে সাৰ্কেল অফিসত অনলাইন কৰে তেখেতৰ লগত যাই কিনে ধুনীয়াকৈ সুধি লওক কি ডকুমেণ্ট লাগে ফাৰ্ষ্টতেতো যিটো খাজনা ৰচিদখন লাগিবই আপোনালোক তাৰপিছত বাকী গাঁওবুঢ়াৰ পৰা এখন লাগিব এনঅচি বাকী পুৰণা যদি আপোনালোকৰ আইতা যদি ককাৰ নম্বৰ আছে তেন্তে উত্তৰাধিকাৰী নিশ্চয় লাগিবই গতিকে সেইখিনি লৈ আইডি সমূহ লৈ কিনে যাতে অনলাইন কৰিব যায় সেই আশা ৰাখিলোঁ কাৰণ চৰকাৰে সুবিধা দিছে যেতিয়া আমাৰ গাঁৱলীয়া অঞ্চলত যদি একচনীয়া মাটি আছে সেই মাটিখিনিক যাতে 450 টকা যদি পইচা দি কিনে যদি ম্যাদি কৰিব পাৰিব বুলি চৰকাৰে কৈছে তেতিয়া খুব ভাল খবৰ আপোনালোকে সতৰ্ক হৈ থাকিলেই হ'ল আৰু লগতে টাউনৰ মাটিবোৰ যিসকল টাউনৰ একচনীয়া মাটি আছে সেইখিনি মাটিৰ ভ্যালু চাই কিনি
অনলি 1% দিখিনি সেই মাটিখিনি ম্যাদী কৰিব পাৰিব বুলি কৈছে আৰু যিসকল বহু সমস্যাত মাটিখিনিক ম্যাদী দিব পৰা নাছিলে পটা দিব পৰা নাছিলে সেই সকলকো সাৰ্ভাই কৰি পটা দিম বুলি কৈছে চৰকাৰে আৰু লগতে মন্দিৰ স্কুল আমাৰ এইসমূহ যে পটা নাই নহয় জানো গতিকে সেইবিলাকৰো পটা দিয়াৰ বাবে চৰকাৰে পদক্ষেপ লৈছে অতি ভাল খবৰ গতিকে সেয়ে এইখিনি কাম কৰিবৰ হ'লে আমি সতৰ্ক হ'ব লাগিব গতিকে খেজনা ৰচিদটো মাছ বি লাগিবই ৰেগুলাৰ যেটো বছৰত এই বছৰটোত খেজনা ৰচিদ দিয়া হ'বই লাগিব কম্পালসৰি এটো লাগিবই বাকি আৰু আপোনাৰ আধাৰ কাৰ্ড যি আছে তথ্য লৈ যাব আৰু পটা লৈ যাব আৰু যিখন আপোনালোকে যদি পুৰণা কাগজ আছে এটোটো কৈ দিলো উত্তৰ অধিকাৰী লাগিবই এফিডেভিট কৰি ল'ব বাকি গাঁওবুঢ়া বুজাই দিব লাট গাঁওবুঢ়াৰ পৰা এনআৰচি লৈ ল'ব সেনেকে যাই কিনি অনলাইন ধুনীয়াকৈ কৰি ল'ব পাৰিব গতিকে আমাৰ বিভিন্ন সমস্যাত আমাৰ মানুহবোৰে কাম কৰিব নিবিচাৰে এলাহ কৰে কিন্তু চৰকাৰে সুবিধা দিয়াতে কামবিলাক কৰি ল'ব লাগে সেই আশা থাকিল সকলোৱে কামখিনি কৰি ল'ব আৰু যিসকলে বসুন্ধৰা টুত থাকি গৈছিলে ৰেজেক্ট হৈ গৈছে কাবাৰ প্ৰচেছ খেলি মেলি সেইখিনিও সাৰ্ভাই কৰি কিনি পটা দিয়া হ'ব বুলি কৈছে আৰু যিসকল একেবাৰে জৰীপ হোৱা নাই এতিয়ালৈকে সেইখিনিকো জৰীপ কৰা হ'ব বুলিকে এই পৰ্টেল যোগেদি অসমৰ CM ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰে অলৰেডি কৈ দিছে গতিকে আশা কৰোঁ সকলোৱে আপোনালোকৰ সমস্যা মাটিৰ সমস্যাবোৰ সমাধান কৰিব বুলি ভাবিছোঁ আৰু সেয়ে আপোনালোকে অফিচত যায় খবৰ ল'ব বুলি আশা ৰাখিলোঁ स' लास्टआव बेनोसै जोंनि मालाय हारिफोराथ' गोबां खामानि मावो हमना ला बे दारिगुलाव माहारियाथ' बिराद एडभान्स हानि सोमोन्दो नाथाय जोंनि बर' माहारिया बिराद आलसिया माखासे मानसिया मावनो हाया आं गोबां नुदों दाबो गोबां खाजोनाखौनो होआखै 20 बोसोर 30 बोसोर स' खाजोनाफोरखौ होबाय थानांगौ बोसोर दाथ' अनलाइन जाखाबाय बे खामानिखौ मावनो थांनायाबो नोंसिना खाजोना रसिदखौ नांथारगोन माने बे लास्ट बोसोरनि आपडेट स' बेखायनो गोबां जेंनायाव फासिनो हागोन नोंथांमोना थेवबो खबर ला एसे एडभान्स हायोबा खाजोनाखौ होना लाबा अनलाइन खालामनो हागोन आरो स' मालाय हारिफ्रा एकदम एडभान्स हानि खामानियाव नाथाय जोंनि बर' माहारिया बिराद माने हानि खामानियाव गोबां फावसायनाय दं होननानै साना सार्कल अफिसाव थांनानै मिथिखायो गोबां बोसोरनि प्रिमियाम होआखै स' आसा थाबाय जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि फादार आबौखौ नेबाय थानाङा जायफोरा गोरों एसे नायनानै कागज पत्र लानानै जाहाथे लादु गामब्रानो सोंबानो जाबाय मा डकुमेन्ट नांथारगोन बुजायना होगोन बिथांमोना आरो लोगोसे जायफोरा अनलाइन खालामो सार्कल अफिसाव खाथि अनलाइन खालामग्रा थायो बिथांमोनानो मोजाङै फोरमायना होगोन स' आसा थाबाय निश्चय नोंथांमोननि जेंनाफोरखौ हानि जेंनाखौ जाहाथे कमप्लिट नङाबाबो माखासे खामानिखौ मावनो हागोन होननानै मिजिंथिबाय आरो जायफोरा नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ आंनि बे टपिकआव होनायनि थाखाय नोंथांमोना रोजा रोजा साबायखर होबाय नोंथांमोनखौ आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदों अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो स' दिनैनि टपिकआ बेनोसै एसे फोरमायनो होबाय स' बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग